हेल' लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बिथां दशरथ बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे शर्ट मुभिनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बे शर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों आगान। स' ओमफ्राय लोगोफोर बे आगान मुंनि मोनसे शर्ट मुभिखौथ' बेनि पार्ट 1खौ अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय जानांगौ आरो नुखाबाय जानांगौ। आरो लोगोफोर बे मोनसे शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अमा राजा, रैमालि, संगिना, लावगा, अमित आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे मोनसे शर्ट मुभियाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर बे मोनसे आगान मोनसे शर्ट मुभिया अलरेडि पार्ट 1आ रिलिज जाखाबाय लोगोफोर आरो रिलिज खालामनानै होखाबाय बिथांमोना। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो रेगा प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो नायहैनो हासिगोन लोगोफोर आरो सोर नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' लोगोफोर आरो बे आगान मोनसे शर्ट मुभिनि पार्ट 2 बिथांमोना लाबोबावगोन दे लोगोफोर। स' थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन। स' नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बे आगान मोनसे पार्ट 2खौ रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नायनानै थाथ'लायब्लानो जाबाय। आरो लोगोफोर बे मोनसे शर्ट मुभिया जोबोरैनो मोजां जाखायो। स' नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बिथां अमा राजानि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायफोरा जोबोरैनो मोजां जाखायो। स' नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ आरो बयबो नायखादों जानांगौ बेनि पार्ट 1खौ। स' नोंथांमोना बेनि पार्ट 2खौबो बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां बर' सावथुनफोर माखासे मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मिथिनो मोनबाय थायो।